हाय फ्रेंड्स खुलुमबाय लोगोफोर पिबि ब्लग चेनेलाव गासैखौबो दा जोङो थांनो ओंखारदों सालबारि बाजाराव सालबारि बाजारा माबायदि सोलिबाय दं नायनो थांसै लोगोफोर आरो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो सालबारि बाजारखौ धामाका बाजार जागासिनो दं सालबारियाव बैसागोनि थाखाय बैसागो फैगासिनो नालाय दख'ना गामसा लंपेन्ट बायदिसिना आरो माखासे दंबावो दा माबायदि सोलिबाय दं बर्थमान नायलांबाय थादो लोगोफोर आरो चेनेलखौ गोदानब्लाथाय साबस्क्राइब खालामनानै होदो थ' बिदिब्ला चलो फाइनालि सालबारि बाजार सफैबाय लोगोफोर नै सालबारि बाजार होंगो दोङो मानसि दा जों लानो नागिरदों बेयाव माखासे नै औवाजों बानायनाय आइजें आरो सिगाङावनो जोंनो नांगौ बेखौ बियो नै नाय लोगोफोर बिराद मोजां सेस्ला बायदिसिना सिबनो थाखाय आरो नै बियो 100 हाँ किमान कैसे 100 टाका बुंदों बियो नै लोगोफोर बिदि मोनसे सेप्टार दं आरो नै बिदि मोनसे माबा दं मा होनो इखो कल दा नोंसोरनोबो नांगौबा सालबारि बाजाराव लांफै सेस्ला बायदिसिना सिबनो बिराद मोजां आरो नै बेयावबो दं बेयाव मा दाम सोंनि नै बेयावबो दं बायदिसिना मा फानदों नै बिराद जिनिस जेखाइ खबाइ बायदिसिना टेबोल बिसना मा नांगौ नै लोगोफोर जेखाइ नांगौबा जेखाइ लांफैदो खबाइया बिराद मोजां और কি দাম দাদা 180 এটাত 100 180 180 ये 180 मोजां मोजां दंथारो फिसा फिसा किमान दाम इटु किमान दाम इगला सब आरो सला हाफ टान इटु किमान इटु 100 रुपिस अक्सननि होनना बुंदों गान खोन्दा नङा लोगोफोर नायफै मोजां मोजांबो मोनो मालाबा 100 टाका बेयाव आरो हाफ पेन्ट दं आरो दादा बेलेग नायनाय अबेबा जानाय हाफ पेन्ट माखाया लोगोफोर 100 रुपिस सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन सालबारि बाजाराव फैनानै बिराद मोजां बिराद मानसि लोगोफोर बाजाराव नै बेयाव मा फानदोंथाय जमा जालायदों मानसिफोरा नै बिराद मानसि खाली पानी पड़े আপনি 3 दिन লাগাবো মাত্র 3 दिन মাত্র 3 दिन মামা ফানদों বেয়া ফুলনি এটা আছে সব মানুষ লাগাবা পারিব পুরা ফুল বাগান बेफोरो फुल बागान माने फुलनि बाजार पूरा फुल बाजार मोजां मोजां फुल दंथारो बिराद बेफोरो बेयाव दं लोगोफोर मोनसे बिराद मोजां मार्केट पूरा 100 गासिबो बेयावनो मोजां मोजां ड्रेस मोनो बे हाफ पेन्टफोरा पूरा 100 गोजा गासिबो पूरा 100 आरो नाय माबायदि दं 100 गासिबो 100 कम्पानियानो 100 बेयाव नाय बेफोरो गासिबो सिङाव हाबना नायनो खनसे बे माखाया गासिबो 100 जोब आरो लोगोफोर नांगौबाथाय लांनो हागोन बेनिफ्रायबो फैनानै सोरबा ओरैनो खम दामनि बायनो सोरबा गोसो दङबा बेयाव हाबफैनो दा बावगार आरो सालबारि बाजाराव बेयावबो दं दख'ना दखान नाय लोगोफोर गोदान दख'ना फैदों बिसिनाव नांगौबाथाय गोबाव खालामनाङा सालबारि बाजाराव गोदान दख'ना मेरला दख'ना बाजार
बिराद मानसि बिराद सं बापरे बाप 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 सेन्डेल बाजार लोगोफोर पुरा सेन्डेल दखान सेन्डेल जुथा एबार हाबफैबाय जोङो गस्ला दखानाव जाबाय गस्ला दखान मानसि जादों नै गस्ला दखानावबो बेफोरो पुरा गस्ला दखानजोब बिराद मानसिलै लोगोफोर नै गस्ला बाजाराव एरायख'नो हाया इखिथ' सिदा एरायख'नो हाया मोजां ड्रेस पुरा ब्रेन्डेड माल माखाया पुरा मानसि दिनै सालबारि बाजाराव हेलौ लोगोफोर दिनैनि ब्लगा सालबारि बाजारनि बेखिनियावनो जोब्बाय नैबेखौ लाबाय 70 रुपिसाव लोगोफोर माबायदि मोनखो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम बेखौ सोरनोबा नांगौबाथाय जाबोर जोथोर सिबनो बिराद मोजां दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो लोगोफोर दे बिदिब्ला थेंक्स फर वाचिं बाय बाय